ओइनोलै इउटुबारफोर बेफोरबायदि बुङो आरोना दा जेनेबा फेसबुक सलायगिरिफ्राबोथ' गिदिर गिदिर फलोवार्सफोर लानानै दं जोंथ' भिउस जायो जोंखौबो फेसबुकआव नुला हेल' एभ्रिवान बरायबाय बयखौबो दिनै दंफैयो आङो ब्रादार रनजितनि न'आवहाय मार्कागावआवहाय ओमफ्राय बिथाङा जोंखौहाय मानो हरखाब लिंहरदों मिथिया आरोना ओमफ्राय दा लिंहरनाय हिसाबै फैबाय जोङो बिथाङा कन्ट्राक्टारबो मावो आरोना ओमफ्राय दा आङो बिथांजोंहाय एसे इन्टारभिउ लानोसै मा उद्देश्य लानानै लिंहरदों ओमफ्राय न'फ्रा नै बेफोरबायदि लुबाय आरोना फुरा मोजां मोजां लुबाय बिथाङा नै थाम्फै गादलायलायनायनि आरोना ओमफ्राय जोंनाथ' बेफोरबायदि लुनो हायाखै नायनोसै गोजौनिया मालासिमाव जोंखौहाय बेफोरबायदि लुनो हानायनि अबस्थायाव लाङो नाजानि ओमफ्राय हानायाथ' हाखानाय नङा थेवबो नाजानाया थायोब्ला सानसे जाफुङो बे थार दा बेनिखायनो आङो ब्रादार रनजितजोंहाय मोगा मोगियाव फैनो गोसो जादों आङो ओरै फैदो ब्रादार आंनि साखाथियावनो दंखायो दा मा उद्देश्य लानानै जोंखौ लिंहरा ओरैहाय नुजाफैदों बुरलानो बिथाङानो ब्रादार रनजितना ओइ जोंखौदि नोङो हरखाबै हरनि समावनो लिंहरबाय मा उद्देश्य लानानै लिंहरा आंनि लिंहरनायनि उद्देश्यआ जाहैबाय माने जोंना दमासि नालाय दिनैनिफ्राय दमासि जादों जेनेबा संक्रान्ति दिनै दा बेनिखायनो आं नोंथांमोनखौ बयखौबो आंनि न' खाथियावनो फैनाय खोनानायखाय बा आंनि न' खाथियाव फैदों जेब्ला आं बयखौबो लेंहरनोसै नामा एसे साहा कापसेबाबो लोंलांथोंसै होननानै लेंहरनाय जादों आरो दिनै ओमफ्राय दा गोजोननाय मोनदों खिन्थु दाय मावदों आंनि नोजोराव मोनसे आं दाख्लै बिथांखौ लिंहरबाय थादोंमोन फेमिलि लानानै फै नाथायब्ला फैयाखै दिनैब्ला जों बिथांनि न'आवहाय बुरला फैदों नों बिनि एन्सारखौ होदो एसे मानो थाङा माने आंखौ दाख्लै एसके ब्लग बिथाङा ख्रिस्टमासाव बिराद रिक्स खालामहरबाय थादोंमोन बेस्रा माने फेमिलि लानानै फै ख्रिस्टमास जानो जोंनाव फेमिलि लानानै फै होनहरबाय थादोंमोन खिन्थु आं समनि आंखालाव नुजाहैनो हायासै बिथांनाव बिथाङा गाज्रि मोननो नाङा आंखौ जेबो नङा आंबो दिनै नोंथांनि फेमिलिखौ लिंहरदोंमोन मा लाबोनो हायाखै नों बेखौ बुंथ'ले आङो दा गोजोननाय मोनदों बिथाङा जोंखौ लिंहरनानै बिदिनो जाहोदों लोंहोदों न'खर फेमिलि गासैखौबो इसोरा मोजाङै लाखिबाय थाथों दा बेखौनो आङो सानो ओमफ्राय आं एसे देखायनोसै बिथांमोननि न'फ्रा माबायदि थासारिफ्रा माबायदि ओमफ्राय न'खरनि माखासे बाजैमोनखौबो ना नायलांबाय थानो हागोन दा आंजों लोगोसे दंफैयो जाहैबाय ब्रादार सुरास्तन बिथां दा बिथाङाबो मोखां बिजाबाव फैयो ओमफ्राय दा आं बिथांनावहाय एसेसो कुइसन लानोसै आरोखि दा जेनेबा दिनै ब्रादार रनजितनि न'आवहाय दंफैयो ओमफ्राय नों माबाफोर बुंनो गोसो नामा बुंनाया बेनो लोगोफोर माने गोबांथार मानसिफ्रानो फेसबुक एबा इउटुब सालायो दा मानसिफ्रा बांसिना मिथियो जाहैबाय इउटुबारखौ नाथाय गुबुनफोराबो दे सासे गोबां फलोवार्स मोननाय सासे फेसबुक सालायग्रा एखेयानो ससियेल मिडिया प्लेटफर्मा एखेयानो मा फेसबुक मा इउटुब नंगौ नङा नाथाय फेसबुक सालायग्राफोरखौ मानो इउटुबार नङिफोरबायदि खालामो जोंथ' बांसिन फेसखौ ओंखारनो जोङो फेसबुक सालायो ओमफ्राय दा फेसबुकनि बागै माबा मोनसे नाम दोनजागोन नामा जोंखौबो दा जेनेबा बुंनोसै जेनेबा नोंथाङा नाम दोनजानो लुबैदोंब्ला दा जास्ट गोबाङानो इउटुबारफोरखौहाय माबा मोनसे मिथिं दावथिं बा माबा मोनसे प्रग्रामा जाया मानो ओइनोलै इउटुबारफोर बेफोरबायदि बुङो आरोना दा जेनेबा फेसबुक सलायगिरिफ्राबोथ' गिदिर गिदिर फलोवार्सफोर लानानै दं जोंथ' भिउस जायो जोंखौबो फेसबुकआव नुब्रा दा जेनेबा फेसबुक बार होननो हायो आरोखि नोंथांमोनखौबो ने जोंनि 60,000 70,000 1 लाख 2 लाख जायोना दा जेनेबा निश्चय खोथाया नंगौ जेनेबा फेसबुक सलायगिरिफोरखौबो फेसबुक बार होननो हासिगोन आरोखि दिनैनि दिननिफ्राय ओमफ्राय नै ओरैबो दङ जाहैबाय जोंना बिथाङाबोथ' फेसबुक सलायो दा 5K फलोवार्स दंजेनसै दा नोंथाङाबोथ' फेसबुक बार होनजानो लुबैयो हाथायफ्राव लोगो मोनला ओइनोलै फेसबुक बार फैदों होननानैहाय ना मा होनो बेथ' गावबा गावनि गोसो जाहैबाय जेनेबा फेसबुक सलायगिरिफोरखौबोथ' ओइनै फेसबुक बार फैदोंलै ना बुङोब्लाथ' गोजोननाय मोनगोन ना ने ना मोननाय नङा जिखि जानोला ओंखाम जालायदोंनि बोथिसे स्रायनो आच्छा आंनि न'आव फैदों जेब्ला आंथ' नोंसोर ओरैनो हगार हरनो गोसो जाया एकदम माने इसिबां खबसेलाबो जाथारनांगोन आरोखि बेबायदि आरोखि नैसे मिनियानि आखलानो समावहाय सोरखौ लोगो मोनबोनां लाज्रांलायखौ सेल्फि दा लोगोफोर बिदिनोसै आरोखि जोंनिया ना ओमफ्राय माजान एसे देखायदो दे
लुनाया मोजां लुदों दे नायनानै देखायदो नोंनो नै सिङाव हाबलांदो एसे मोनालाबो खेबनायसै ओमफ्राय बेसेबांसो लाख थांखो बेयावलाय थांबायलै बिदिनो 15-16सो थांबाय आच्छा थिगैनो दं आरो सिलिं दंबावो नै ओमफ्राय बे मा रुम जाखोयो बेयाव मानसि थागोन दा नायनोसै आरो नै बेबायदि आरोखि माबा माबि बानायजेनबाय आरोखि बेयावहाय मोजाङैनो लुबाय आसोला ने बिसोर नायबावनि ओमफ्राय बोरैजों मा खालामदोंलाय रुमखौलाय दे ओमफ्राय ओरैहाय आलासिफोर माबाफोर थाग्रा नामा आलासिफोर बायदिसिना नै बिदि जाहैबाय ओमफ्राय नै जोंना आसोला बिदौखौसो खाबावदों नै खावाखै बेदर खाजि जागोन एसे बरियानि ब्रादारनि न'आवहाय एसे दोनहैबाय ओमफ्राय आंजों लोगोसे दं ब्रादार रनजितनि फिसाजो नै मा क्लासाव फरायखो नानि फाइभआव ने ओमफ्राय बे नानिया ओरैबायदि मोजां रिल्स बानायो आरोना ओमफ्राय नों ओरैबायदि रिल्स जे बानायो नोङो हारसिं मोसाखायो ना सोरबा फोरोङो आं हारसिं मोसायो दा नानिया हारसिङैनो मोसाखायो आरो ओमफ्राय फेसआव हगारो ने नानि ओमफ्राय लेखाखौ मोजां फरायबाय थादो ने ओमफ्राय मा स्कुलाव हाबदों नानि नों गामियावनो आच्छा गामियावनो फरायो ओरैबायदि डेन्जार पारफेक्ट आरोना मोसानायावहाय बेबायदि आरोखि नायनानै लादो ओमफ्राय एसे सोलोंदों आरो मबाइलखौ माबायदि खेबनांगौ बेबायदि आरोखि दा ओरैहाय जोंनोहाय होफैबाय नै अमा बेदर ओमफ्राय माबा ना बायदिसिना बेफोरबायदि लाबायबाय आरोखि ओमफ्राय दा जों जाजेननोसै आरोखि ब्रादार रनजितनि अननायाव दा आरोखि नायदो जानोसै अब्ला